टटेल बिदिनो 18टा गामि 2 बोसोराव खालामनांगौमोन खिन्थु हास्लाबनाय नंला दैनि बोथोर नालाय अखानि बोथोर मथा-मथि 3 बोसोर ओमफ्राय नै बैखौ नायोबा भैरबकुन्द बायदि नुयो आरो मिनि भैरबकुन्द माने ओरैबायदि मोजां आरो जायगाया पिकनिक स्पट। रायजो राजा नोंथांमोन दायो जोङो थांगासिनो दङ जाहैबाय मावरिया हाजो। दा हाग्रा गेजेराव दङ जोङो, नोंथांमोना नायलांबायल' थादो। ओरै दङ नै जोंनिया मिडिया बाहायफोर। दायो जोङो सफैबाय जाहैबाय मावरिया हाजो। नोंथांमोना ओरै नायनो हागोन हाजोआ माबायदि हनै खुखानायनि, बेखौनो बुङो जाहैबाय मावरिया। सिमेन्ट लगायग्रा खारबोगासिनो दं नै, बियो जाहैबाय गासिबो दैलाम। ओमफ्राय बैयो जाहैबाय मावरिया हाजो होननानै बुङो बेखौ। बे मावरिया हाजोआ माने खावसेल' आरोखि हाब्रां, बिसिबा गोजौ नोंथांमोना नुनो मोन्दों। ओमफ्राय बेयावहाय नै स्लुइस गेट गोदान बानायगासिनो दङ। दा बानायगासिनो दङ, थालानिफ्राय लुखोबाय नै। नायदो इजों टप प्लेट, बेयो बेसेबांबा गिदिर स्लुइस गेट जागोन बियो। रायजो राजा नोंथांमोन, बिनि एमाउन्टखौ आं नोंथांमोननो दा भिडिअनि जोबनायनि सिगां आं खोन्थानो थांगासिनो दङ। नैबे आफाङा जाहैबाय दै बाज्रुम फैग्रा आरोखि, बे आफांजोंहाय नै बेजोंहाय दा रड बगासिनो दङ। गोबां लेबारफोरबो दङ बे दै बाज्रुम फैग्रा आफांनि, बेखौ लुगासिनो आरो। ओमफ्राय सिगांथिं नैबे पस्ट लुबाय। नायदो मोनसे मोनसे देखायनो नोंथांमोननो थांगासिनो दङ। पस्ट मोनबेसे पस्ट बानायजेनखोथाय मिथिला। ओरैबायदि बेवहाय गोबां लेबारफोर दं, ओमफ्राय रड बगासिनो दङ। ओरैबायदि थाइ नै हेबनानै बगासिनो कमप्लेट। लेबार गिजा किमान আছে? 5 জন। কাম চলি আছে না? যুৱ ছাত্ৰী। এই পোষ্টটো কিমান হৈছে টোটেল? এতিয়া হয় 23 टेस्टआ जाबाय माने बे पस्टआ हरै नायहैगौनि एसे र'। दा रड बगासिनो दङ नै रायजोफोर, नायदो बेखि एसे एनै खमनि एमाउन्टनि स्लुइस गेट जागोन नोंथांमोना सानना नायदो बेयावनो। आरो दा नोंथांमोननोहाय एमाउन्टखौ खोन्थानांगौब्ला बागदावबावगोनसो, मावगासिनो दं। किनेका चलि আছে কামটো? ভালে না? এই করে থাক। बहुत फटाफट मावगासिनो दङ। दे बेजों साटारिं सोलिगासिनो। बैनिफ्राय नायदो जिंनिफ्राय दा खुन्थियाखौहाय टेस्टआ हाजेनबाय होननानै बुंदों। बेयो बै हाग्रा सेरसिम थांगोन आरो। ओरैबायदि गिदिर स्लुइस गेट जागोन, नोंथांमोना नायदोल'। नैबे बाज्रुमनायावबो रड बबावबाय नै, बेयावबो दालायबावगोन जानांगौ। ओमफ्राय बायदि बायदि इन्जुरनो दै फांथेग्रा माग्रा जानो हागौ अट'मेटिकसो जागोनदां, सुइसनिसो जागोन। ओइ ना गोरलैनो दासो लुगासिनो। दै गैले ना माइजोंलाय? बेयावबो रड बगासिनो दं नै, गोजौनिफ्राय माबागोन आरोखि बेखौहाय। माब्रै देनां फुरा जायोला खनसे देखायबावनोसै नोंथांमोननोहाय। 4 मिनिटनि भिडिअ थमब्लेट थाबायनानै खेबबाय आं रायजो राजा नोंथांमोन। नायदो माबायदि खेबदों, माबायदि नायदो माबायदि बानायदों। कमप्लेट होबाय। ओमफ्राय नैबेजों इन्जुर, बैजों हा खोगोन जानांगौ साइडजोंहाय। ना लुबावगोन जाखो मिथिथ'ले। ओमफ्राय इयावहाय बेखौ हासो खोसिगोन आन्दासावहाय। इन्जुर लुबायथ' ओरैहाय। बेबायदि लुबायनायबो गारसननो हागौ।
कमप्लिट देखायजोब्बाय दे नोंथांमोननो नैबेसिम बेबायदि लुबाय नै ओरै थांजाबावगोन नामा गाजोल हारां हाथांलै बे स्लुइस गेटआनो जाहैबाय माइ आबाद मावग्रा आबादारिफोरनि थाखाय ओरैबायदि मोजां जासिगोन आरो दायो दा बेसेबां गामिया बे बान्दोजों माइ गायो आंथ' गामिखौ बुंजोबनो हानाय नंलिया ओरैहाय आमथेखा ओनसोल हाथिमारा उगसिगुरि मा गामि थाङो आंथ' खोन्थानो रोंनायलै नोंथांमोननोहाय बिराद गिदिर गामिया नैबे दैजोंनो माइ गायो आरो दा बिसिनि थाखाय बिराद मोजां सुबिदा साहाजोंहाय आङो देखायदों नोंथांमोनजों खोला मोखां साहानिफ्राय आङो नोंथांमोननो देखायदों खोला मोखां दा बेबायदि आरो नै दा बेयावबो रड खाजोबना दङ बेयावबो दा हालायबावगोन बैसिम दा आं बैथिं थांनायसै बेखौ नोंथांमोन देखायजोबखाबाय ओरैबायदि सुबिदा आरो सानाबो हाबसि जाबाय मोनानायसै थांनांसिगोन जोंबो एसे लामाफ्रावहाय गिनांगौबो जायो ओरैहाय मोसा मुफुर मैदेर बायदि ओंखारलाबायो दा नायफैदोंमोन आरो जों माबायदि लुदों माबायदि मादों बेखौहाय बै लास्टआवहाय खनसे नोंथांमोननो देखायसानायसै बैयाव स्लुइस गेट फुराना दं हायोला बेखौबो देखायहैबावनायसै नोंथांमोननोहाय ओमफ्राय बैयावहाय फोजोबहैनायसै भिडिअखौ दा बेसिमावहाय लुथानानै दंथ'यो सोनाबनिफ्राय सानजा मोखां देखायहरफिनबाय नोंथांमोननोहाय बैयो जाहैबाय फुराना स्लुइस गेट बेलथायजोब्बाय नैबे बेलथायजोब्बाय जायगाया मा होनोमोनलाय मावरि हाजो स्लुइस गेट बानायगासिनो बाव बेंग्लाया खेबखाबाय ओमफ्राय नै बैखौ नायोबा भैरबकुन्द बायदि नुयो आरो मिनि भैरबकुन्द माने ओरैबायदि मोजां आरो जायगाया पिकनिक स्पट बे मोजां जासिगोन बायदि मोनदां लाइक ओरै निज्लागुरि मोनाबिलिनिफ्राय बे अनेक साबसिन आरो खालामाथिनि खर' आरो बिराद मोजां ओमफ्राय बैयावथ' लामा ससे बिराद मोजांमोन फुरा सिल एसि बायदि मोनखायो आरो लामाया बेयाव आंनिबा माला हागोन होनदों 2 बोसोरसो लागोन ना 1 बोसोर बे गेटआ 52थानो 52थानो गेटआ ओरैबायदि गिदिर आरो जागोन बियो लावथियाबो फेल आरो जेबो नङा लावथिनि 52था गेट जागोन बियो ओरैबायदि मोजां आरो जायगाया मोनायाव बिराद मोजां जादों खालामाथिया बैथिंसो बावनो ओमफ्राय बै भुटान जाहैबाय बिराद मोजां नुहुरो आरो स्लुइस गेटआ बिराद मोजां जागोन बयबो बेरायफैनो हागोन ना बेरायथाव मोजां स्पट जासिगोन बेनो देरसिन जागोन दां दाख्लै प्रमद बर' बेखेवनानै थांदों नोंखौ जोंबो निउस खालामनो फैदोंमोन दा ग्रोबनै बेंग्लाय भाइखौ लोगो मोनबाय बिराद मोजां आरो बयबो बेरायनो फै ओरै खयला मैलाजों फैनांगौ सिद्दा ओमफ्राय आमथेखाजोंबो जायोना आमथेखाजोंबो मोजां जायो एकदम खर' बेरायनो मोजां बेरायनो सानदेफ्राव फैनो हायो बेरायनो सोरबा मिन्थियाबा बेंग्लायनाव सोंहर दायो जोङो बेयावहाय बे गोदान स्लुइस गेटखौ दैदेनग्रा आदै सासे लोगो मोनदों आदैनि नामा मा निरेन समफ्रामारि आदैया दा मा बिबानाव दं बे स्लुइस गेटनि नायगिदिंग्रा आरो बिदिनो नायगिदिंग्रा ओमफ्राय दा माबोरै सोलिनानै दं दाथ' बरिया सोलिनानै दं खामानिया मोजां स्लुइस गेटनि बिसय आदैया मा मिथियो स्लुइस गेटनि देग्लायहायसो माने टेन्डार जानानैहाय खामानिखौ मावजेनदों आरो जानुवारिनिफ्राय हमदों आरो खामानिखौ टटेल बे गेटआ जाहैबाय माबा 54था गेट 34आ मा जाहैबाय गेट थागोन ओमफ्राय 23आ माबायाव थागोन मा होनोमोनलाय स्पिलवे टटेल बे गामिनि 18था गामि ओरै मा गामिखौ माबा जाहैबाय नैबे बालागारि अक्सिगुरि दतमा चौधुरिपारा थागिदन्दर ओरैहाय मिलन बाजार खुमग्रि बिदिनो टटेल बिदिनो 18था गामि आमलायगुरिसिम सहैयो माब्लासो कमप्लिट जागोन गैयाब्लाबो कमप्लिट जों दैखौ हगारनो हागोन 2 बोसोराव खालामनो हागौमोन खिन्थु हास्लाबनाय नंला दैनि बोथोर नालाय अखानि बोथोर मथा मथि 3 बोसोर कमप्लिट जागोन कमप्लिट जाबा माबायदि जागोन सानो आरो बेयो बेरायनो पिकनिक स्पटफोर पिकनिक स्पटआवथ' बे माबाखौहायथ' डिपार्टमेन्ट दं जाहैबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ बान्दो खुन्थिथ' बेरायनोथ' हागोन मोजां जागोन आरो खामानियाव भैरबकुन्दनिफ्राय देरसिन ना बियो औ बे देरसिन जागोन समायना जागोन समायना जागोन हराव माबायदि ओरैनो बोथोरा हराव सानावथ' एसे गरमानो ओमफ्राय मोनायावहायथ' एसे गोजाङानो दाबो जों खम्बल जोमनाङो औ दैयाथ' जोबथा गुसु बे स्लुइसफ्रा मा कारेन्ट नङा मेनुवेलि आखाइजों फिथिंनाय औ बे स्लुइस गेटखौ बेखेवदोंमोन जाहैबाय थांनाय डिसेम्बरनि 4 थारिख ओमफ्राय नै बटना बेयाव दङ स्लुइस गेटनि बटना बेनो आरो मावरिया बिदिनो दंखायनोबो मावरिया ओमफ्राय सोरनि नाम दं नायदो
श्री प्रमद बर' बाखिखौ नोंथांमोना नायदो सुइस गेट हाजोब्ला पिकनिक स्पट बानायनो बरिया जासिगोन नायदो ओमफ्राय दंग'आ बै हाग्राजों आरो मोनायाव स्रां खालामनो थाखाय बाव सलार लागायना होबाय ओमफ्राय JCB ओमफ्राय नैबे न'आ जाहैबाय मिस्ट्रिफोर थाग्रा नैबे न'आ जाहैबाय सुइस गेटनि सुखिदार थाग्रा ने नायदो वाल होदिंजोब्बाय ओमफ्राय न' लुबाय थिंल' होनो बाखिसै बाथाम होनानै सुखिदारनि न' आरोखि इयो सुइस गेट नेग्रा आं खोनानाय बायदिब्ला बे सुइस गेटखौ मोननो हादों जाहैबाय दानि सोलिबाय थानाय BTR सरखारनि अननायावहाय नैबे सुइस गेटखौहाय बानायनो थाखाय 30 कौटि मोनदों होननानैहाय आङो मिथिनो मोनदों आरो बेखौ आङो भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोना आरो नैबे भिडिअखौहाय जेनाखि बे सुइस गेटजोंहाय माइ गायो बै बिथांमोना नुसनदोंब्ला शेयार खालामनो दाबाव मानोना नोंथांमोननि थाखाय बियो मोनसे जोबोर गिदिर सम्पति बियो नोंथांमोना बेखौहाय एसेब्लाबो प्रमोसन खालामनांगोन आरो 30 कौटि एसे एनैल' नङा 30 कौटिनि सुइस गेट एसे एनैल' गेदेर जाया ओमफ्राय बे सुइस गेटनि दैजोंनो ओरै आमटेका ओनसोलनि बेसेबांबा गामिया माइ गायो ओरै दैखरगुरि आमलाइगुरि ओरै हाथिमारा लालबिथि बालागारि उक्सिगुरि साफा बे सुइस गेटनि दैजोंनो माइ गायजोबो आरो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो